मोनसे समनि बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा बनजार दैमारि। बनजार दैमारिखौ सिनायै दिनैनि सानाव सोर दं? बिटिसि खालिंदुवार बियाब जौगानायनि लामा दिन्थिगिरि होनना बुङोब्ला बिथां बनजार दैमारियाबो सासे। 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथा जाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि जानानै बिसायख'थियाव बाहागो लाना मावफुं सोद्रोमानि गिलिर बिबान रुजुननायनि उनाव बिटिसिनि रायजो राजाफोरजों लोगोसे खालिंदुवार बियाबाव जौगालु बिथांखिनि मावफुंनायखौ नायोब्ला बनजार दैमारिनि बिहोमाया एसेल' नङा। गोलाव सम हारि राव धोरोम बासिनाय गैयै राजखान्थि खालामबोनाय बनजार दैमारिया दिनैसिमबो ओरैनो जिरायना थायाखै। मख'नो गोनांदि बे समाव बारग' मावफुं सोद्रोमा बनजार दैमारिया सिगांनि बायदियैनो राजखान्थि, धोरोमारि फोरबो, दुखुथिया नखराव मददथिनि आखाइ फोलावनाय, गेलेनाय, समाज फोसाबनाय बायदि बिथिङाव दासिमबो मुखुब जानानै दं। सुबुं अनसायनो मोजां मोनग्रा बनजार दैमारि बिथाङा थांनाय सानखालिबो गावनि हान्जानि मावथिफोरखौ लानानै गावनि फारसेनिफ्राय खालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय रांखान्थि बिथिङाव लोरबांथि आरो खायसे बेरामि नखरफोराव खौरां लाहैनायनि जोहै जा हायो अनसुंथाइ होनायखौ नुनो मोननाय जायो। बिथांनि बेबायदि सुबुं अनसायनाय नुथाय एबा हाबा मावनाया सासे गोख्रों बर'नि राफोद दैदेनगिरिनि सिनायथि बेरखांनायखौ नुनो मोनदों।